ओइ आब' मा बार फैदोलै हारावजों सुकुरजों नेगासिनोनो थाब फै ए बाबु सुकुरबो फैगोन दे थौ होनबालाय आं आरो सुकुर फैनाय न'आ साननानैसो लासै आराम ओंखारदों गावहाबो खोन्थागोरा नालाय जाव जाम्बि बियैनो जि देलायदों माथो दिनहै ओमफ्राय बेदरफ्रा सोखाजोब्बाय दा औ सोखाजोब्बाय ओमफ्राय पिकनिकखौलाय बहा जाहैगोन संख्रि हाजोआव जाहैगोन माथो बिराद मोजांनो मानसिफ्रा होनसोगारो दिनै नायहै नायथारसै आयु संख्रि हाजोसो आरो संख्रि हाजोखौ दिनै नुमारसिगोन ने बाबु माथो थौदो गाखोदो थाब थाबनो थांसै गोबां ओंखारो नङाबा बे नोरोम बिगुदा दाबो सौफैयाब्रा फैनो होननाया मा सिलेट फैसा थाखा गोनांखायनो बिगुदा बिराद लेबेललै थाबखौनो फैया ना हाराव नङा माथोब्रा थाखा फैसा गोनां मानसिफ्रा बिदिनो लेबेल देखायो 9टायाव फैनो होनबा 10टायाव फैग्रा 10टायाव फैनो होनबा 12टायाव फैग्रा बिदिसो मानसिफ्रानो थाद गावखौनो गाव एथ'ग्राब लेबेल सानथारो नामाब्रा बियो सानसे बेलासि उनाव फैगोनलै बेफोर थाखा फैसाया उनावबाबो फैखागोनलै बेफोरखौ बाद दोनथ'दो दा जोङो माला एवनानै माला मोनजागोन बेखौसो टेनसन खालाम बिगुदा दाबो फैमाराखै हाद्रिबो खुनाय नुहुरा दाबो एसेबो हनै बिन्दा गारिया औ बेनो साला खुथाया दासो फैदों जिउ गलमारलै बियो हाब जा सलिड मारलै माथो ना सुकुर सिनारिहा मोजांहायथ' लिंबोदों थाबबो फैया माबो फैया नेनोसो बालायलांबायमोनलां हनै आब' आइलांगियानो जि देरि खालामो गाधानो नोंमारगौलै मानसिफोर बुंनाया थिगैनो बुंदों जा समायनाखा हरैबो हाजो बिफां लाइफां सारि सारि हरैबो दैमा हरैबो भुटान हाजोनि गुसु गुसु बार गुसु गुसु दै जेनिबो आंखाल गैया थान्दानो ओंखायनोथ' लेंहरदों नोंखौ बिगुद आयु लोगोआबो नोंना मा राखें बिसोर सानैनाबो बिदिनो दस दंखायो आब' गोरलैनिफ्रायनो जाव माबा बिब'नि सिगाङाव जन्म दस होननानै खिथाबावबाय दे बेफोरखौ बाद दोनदो फै सानैबो दिखियाव माल दिरुनहैनो आब' बावनो जिरायथ' ओइ फै ओइ माला बयबो मोनसे लादै लादो मालफ्रा मोनसे माला एवखांबावनांगौ जाखो जानांगौलै जिउ थासान्दियावनो मानसिनि जिउ दानो दं दानो गैया जानांगौ माथो लाबोदोंब्रा माथो खम नुथारदों बोरो बेदरालाय बोरोथो नै बेलायथोरा सुकुर बेदरा बावसो बावलाय मैगं थाइगं माइरं गोजासो थैस फाग्ला बहा माइरं दं बेहायलाय नै माबा बिलाथि मुला गाजरसो दंलाबायो माइरं गैयाबा बबे फस्लाजों पिकनिक जानांगौब्रा मा माइरं गैमारा जाव दानाबा सर्बनासलै ओइ आब' माइरंआ बोरो हा माइरं औ माइरंखौलाय बहा दोनदों गावहानो पिकनिक जागोन होनबाय नालाय ओंखायनो माइरंखौ लाबोआखै आङो आब'आबो बिराद जाम्बिलै आइलांगियावनो दंथारो पिकनिकआव ओंखाम जायाबा मा जायो आंलाय माइरंनि बदल पिकनिकजों बेदरजोंसो जागोन सानदों थैस जालालै आब'आबो आइलांगि बिराद आइलांगि मारलै पिकनिकखौ जायालै आब' ओंखाम ओंख्रि बेदर जौ बेफोरजोंसो पिकनिक जायो पिकनिकखौ जाया आंलाय पिकनिकखौ जाग्रा बुस्थुसो सानदों ओंखायनो माइरं लाबोफायाखै जायो पिकनिकखौ जायो नाथाय ओंखाम बेदरजों जायो हारसिं जाजाग्रा बुस्थु नङा बियो बिदिसो आरो बे पिकनिकखौ बे रुटि बन बिस्कुट बायदि अरखा जाग्रासो सानदों थैस आइलांगि मालाय एफा आइलांगि थायो नालै बेखायनो दाबो रावजोंबो लांजाखैलै बियो मा खोमोन गै सिम्पान्जि बायदि हाराव मिनिबाय थाखो फाग्ला रावजोंबो लांजायाखै होननायखायसो खोनानानै गोसोखौ थाजिम मोनदों आङो जाम्बा जादों नोंनो आब'खौ हरनो
नैबे सुकुर बानायसो थासान्दियाव थै नाङालै आंनो बेफोरबायदि आइलांगिखौ पिकनिकखौनो मिथिलायो बरियालै नोंथां नों लाङाबा आं लांगोनलै ओरैमाबा हिन्जाव नागिरगासिनो दङ लोगोआ बिदिसो जानांगौ दा थाङा माथो आं नोंजों हाराव रावनो महरनि आंखालजों आङो सुकुरखौसो मोजां मोनो हायथाथाबाबो मालाय बेनासो बाइकबो दङ जिन्स जेकेटबो गानलायो नै लागोनमोनसो आं नोंखौ जाम्बिनो आंहा बै बिजय मोनानि रुवाथिया बेखौसो लागोन नोंखौ लागोन नामा आङो नै हाराजों थांदों नोंहा आंबो हारावखौ लाया माथो खोनादों हाराव दासो आन्दाज मोनो नोङो नोंना महरा माबायदि हसेयानो नोंखौ आब'आ मालाय सुकुरखौसो आंनि महरा एथ' गाज्रिमार हाराव राव मार नामा आंनि महरालाय दा मोनायाव थांनानै आइनायाव नायाबा जानाय नंला है बिगुर माबा आयना नायनाय माबा नायनायसो थाल लागासिनो माइरंआनो गैया पिकनिकखौ माजों जागोन बाबायसोलां नोंसोरजों पिकनिक जानो देलै फाग्लाफोर जाबाय बाद होदो बेफोरखौ दा पिकनिकखौ माजों जागोन बेखौसो बेबस्था लानांसिगोन ओइ सुकुर नों अमाखौ हांदो जों अबेबाफोर खाथि खाला ओंखाम नागिरलाहैनोसै फै बाजैया गाज्रि मोनबाय नामाब्रा आं अमा बेदर हांफैनायखौलाय ओइ मालायनि बेदर हांनायाव मानो डिस्टार्ब खालामफैदों नों औ मानोथो फैदों डिस्टार्ब खालामनोलाय अरजायाहाय हांथोंसै अरानो मेल्ला दंखायो बाजैयानो मालाय हांनो होखादों गावस्रासो माखौबा आजादि जिरायनानै डायलग होबावदों जाबाय बेबस्थाया मालायनि संखानाय बावसो जोसालायबावदां मोदोमलायदों थिगसे जानांगौ लेवराया जायाबा माथोब्रा जोंहाथ' खावनायनि हुदा दंखायो गोदोनिफ्रायनोखा नै माथो बाजैबो दंलाय गैयाबा माथो हैस उखुन्दैयाबो ज' जानोसैलै बाजै ने जोंना ओंख्रिबो गैखाया नोंसिनिजोंनो एसे जालाबायनोसै आरो लोगो लाफैबावैसो बिसोरो माबायदिखा मानसिफ्रानो आयु नोंसोर बेयावसो जमा दंजोबो आंहा बैयावसो हारसिं नोंसोरखौ नेबाय थादों बहाथो पिकनिकालाय र' आब' थाथ' पिकनिकखौ सावगासिनो जोङो र' दे थाथ' दे लासै लासै जागोन बेदर सावगासिनो दङ एलाय एलाय दहाय माथो पिकनिकखौ जाजाया होननाया दालाय मानो सावबाय थाखो थगायलायो थै आइलांगि नोंखौ फैगोन होनना मिथिब्ला फैफाथारामोनलां होद रायनाब्रा बिदि अयनाय अयनायनो दे होमबालाय नोंसोर पिकनिकखौ थाब थाब सावदो दे आं बैयाव जिरायहैनि बाजैमोन ओंखामफोरखौथ' जाखांजोब्बायलै एसे हजम जानायनि मोसानोसैदां जायो ने बाजै मोसानांगौ दे मोसानोसै दे गाना दामदो दे मोसानोसै Dipali, Dipali, Dipali Sona Dipali, Dipali, Dipali Sona Dipali, Dipali, Dipali Sona Nani jar kolai, nani geja gusti, nani bali jadi, nani modo adai Pagila kalaman Dipali Sona Dipali, Dipali, Dipali Sona Dipali, Dipali, Dipali Sona